बेवहाय UPL दोलोनि गोबां मिटिं जानानै थांबाय दा बेयाव मा बुंनो सानो UPL राजनाथि हान्जानि दैदेननायाव बिसेसकै गहपुर जिल्ला UPL हिसाबै जोंहा जिहेतु थांनाय नैबे बोसोरनि बे जुन मासाव मोनसे डिक्लेरेसन फैदोंमोन जे बेवहाय फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव बे ओनसोलाबो जिहेतु बिटिआरआव माने भट होनो मोनसिगोन बेखौ लानानै बेयाव राजाखौ लानानै मोनसे सावरायमेल जादों आरो बेयाव जोंहा बिटिआरनि चिफ आरो UPLनि आफादगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा बेयाव फैदों आरो फैनाय लोगो लोगो बेयाव गासै जोंहा गहपुर जिल्ला हिसाबै जि जिल्ला माने आफाद दङ UPLनि बिथांमोननि दैदेननायाव बिथांमोननि सिङाव 37टा जि भट कमिटि दं बे भट कमिटिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि जोंनि भटार्सफोर बे भटार्सफोरखौ लानानै बेयाव सावरायमेल जादों आरो बे सावरायमेला खोब मोजां जादों मोनफ्रोमबो ओनसोलनिफ्राय बेयावहाय लोब फैनानै बाहागो लाफैदों फ्राय बे मा होनो राजगड़नि जे बरफुख्रि बे बा स्कुलनि जे गेलेग्रा फोथार बे बुंजासे जादों आरो बे खोब मोजां जादों आरो फैबाय थानाय दिनाव UPLआसो देरहागोन बे दिनै रोखा नुजानो हादों आरो नाथाय BPFनि मानसिफ्रा बुंगासिनो जे गहपुरनिफ्राय भट मोनबाबो देरहासार जानो हानाय नङा होननानै बुंदों बेनि सायाव मा बुंगोन सारा गहपुरनिफ्राय देरहासार माने जानो हाया होननायाथ' बे बिर'धि पार्टिनि खोथा दा बेयाव रायजो राजायासो बेयाव माने भट होगोन ओंखायनो रायजो राजाया गावनो गोसो जानानै जिहेतु बेयाव बिटिआर ओनसोलाव हाबबाय बे हाबनायनि गुदियावनो जोंहा UPLनि मानव गेदेर प्रमद बर' बिथां दैदेननाय जि सरकार आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव दिनै बे माने ओनसोला जिहेतु हा हुनि मोन्थाय मोनबाय लोगोसे दिनै भट होनो अधिकार मोनबाय आरो फैबाय थानाय दिनाव रायजो राजाया मोनसे बिसास खालामदों रायजो राजानाव मोनसे फोथायनाय फैदों जे बिटिआर सुक्तिखौ नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे NDPनि दैदेननायाव बियो जादोंमोन आरो दिनै मेक्सिमाम माने बेवहाय UPLआवनो दिनै बे सागानकारिफ्रा जे दङ ओंखायनो रायजो राजाया बेयाव बिसास खालामदों आरो मानो होनना बुङोबा बेवहाय BPFआ दाबो बुङो जे बिटिआरनि चिफआ प्रमद बर' आरो BTCनि चिफआ मा होनो हाग्रामाया गावनो बुंना लायो आरो थांनाय दिनाव जे माने हाग्रामाया बेयाव फैदोंमोन बेयाव बुंदोंमोन जे बे ओनसोला जितु भट होनो थांगोन बेयाव नोंथांमोना सांबादिकफ्रानो जायबा रिपर्टारफ्रा नोंथांमोना सोंदोंमोन जे बे ओनसोलनि भटआ माने बिटिआरनि जागोन ना BTCनि जागोन होननानै नाथाय बियो मिनिनानै ओरैनो उरायनो हरदों बे एन्सार होनो हायाखै बेखौ रायजो राजाया बुजिदों जे नेक्स्ट टाइमाव जुदि बे ओनसोला जुदि माने BPFनो भट होयोबा बे ओनसोला आरो दानजाफिननो हागौ बा जाफुंनाय नङा बेखौ रायजो राजाफ्रा रोखा माने बुजिनो हादों बेथ' बिर'धि दलनि सोरबा सासे सानैयाथ' बुंगोनानो बेथ' रायजो राजाया निर्णय खालामगोन सोरनो भट होगोन नङा होमबा गणतन्त्रआव रायजोआनो राजा ओंखायनो रायजोआसो भट होगोन सोरबाया बुंबानो जे बेबायदि भट गोलैगोन बे खोथा नङा रायजो राजाफ्रा दिनै गावनो ओंखारना फैदों ओंखायनो बेखौ जोङो माने फोथायनो हायो जे UPLआ नैबे 37 धनसि समस्थियाव एबार देरहागोना बे रोखा जाना दं आरो सार बे मार्चियार्सनि आद्रा थानाय रांनि सायाव मा बुंनो सानो जे मार्चियार्स फेमिलिनि आद्रा थानाय रांफोरखौ जिहेतु आगस्टनि गेजेराव होनाय खोथा दं बेखौ मा बुंनो दा मार्चियार्सनि फेमिलिनि जेसेबांखिनि माबा होदों दा प्राय मा होनो आधानिबो बारा एसे दंबावो बेखौथ' सरकारा फाइनान्सियेल बाजेटनि सायाव होनाय जायो दा बेखौ नै थांनाय 15 आगस्टनि गेजेराव होगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु टेकनिकेलि माबा मोनसे उसुबिदानि थाखाय बे होनो हायासै थेवबो बे नेक्स्टआव होगोन होननानै बिथांमोना बा सरकारनिफ्राय जोंनो खोथा होबाय थादों आरो गाव आं निजे एक्स NDP वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि जानाय हिसाबै बिनि थाखाय आं खामानि मावबाय थादों ओंखायनो रायजो राजा बा जोंनि मार्टिस फेमिलिनि न'खरफोरखौ माबोरैहाय अनसुंथाइ होनांगौ बा बेवहाय माबोरै संस्थाफोर होनांगौ बा साखरि बाखरि जुदि मोनोब्लाबो माबोरै होनांगौ बा मोननांगौ बेखौ लानानै जों दाबि होदों आरो बे दाबिनि खारनावनो दिनैहाय नै थांनाय 15 आगस्टआव जेसेबांखिनि जोंहा आन्दलनाव माने फिसाफोर थैजाबाय बे बिमाफोरनो मास मोनसेयाव रोजासे होनानै मोनसे पेनसन बायदि खालामना होनो बा अनसुंथाइ होनो बेखौ राजि जानानै दिनै होदों आरो ओंखायनो नेक्स्ट टाइमाव मोनगोन बे रोखा जानाय पृथ्वी नारायण मेस्टेबा बुंबाय थादों NDPफोरखौ सोमखारिबाय थादों आरो UPL दोलोखौ सोमखारिबाय थादों मा बुंगोन सार मा होनदों बेहा इलेक्सन मोनफ्रोमावबो बिदिनो मोनसे बायदिसिना इसु लानानै फैयो आरो बिथाङाथ' जोङो बर' जाथिनिखौनो माने लिडारबो नङा आरो बर' जाथिनि मानसिबो नङा
ओंखायनो प्रिथिबि राजनि देश मेबा सोरनिबा जानानै खोथा बुंनानै माबा मोनसे आदाय खालामनो हायो नामा बे ब्लेकमेलिं खालामग्रा सासे मानसिसो आरो बे खुनु बेहा दलाव खुनु स्थिति गैया जाथियाव बेहा खुनु स्थिति गैया ओंखायनो बिनि थाखाय जोंहा खुनु बुंनांगौ होननाबो जों साना आरो